खुलुमबाय बयखौबो आंनि KM.B YouTube चेनेलनिफ्राय जों दायो नै मोनसे मन्दिरावहाय बेरायगासिनो आरो आंनि लोगोफोरजों बेयावहाय गोबां मानसिफोरा माने बेरायनो फैसोगारो आरो ओंखायनो जोंबो नायनो होननानै फैदों आरो दिनैहाय जोङो बेवहाय आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना लगायनानै होबाय जोंबो बेनि उनाव जोङो आरो गुबुन मोनसे जायगाथिंजाय माने बेवहाय फुख्रिबो दं आरोना बे फुख्रि साइडजोंनो माने गोबां मन्दिरफोरबो दंबावो आरो ओरैहाय सानजाहा बै सिद्दा रोमै रोमै गेट नुहुरनायावनो आरोना बेवहाय बिफांबो दङ आरो ओमफ्राय कृष्णनि मन्दिरबो दं आरोना बेयावहायनो गोबां मानसिफ्रा माने खुलुमफैयो आरो जोंबो दायो बेखायनो खुलुमसै आरोना दानिया खुलुमखांबाय जोङो खुलुमनानै बे फाख्रि बिफांनि गुदियावनो कृष्णनि फट' दं आरो ओमफ्राय बे फाख्रिनि गुदियाव खुलुमखांनानै जोङो फाखोरथाम गिदिंबाय आरो एक्सुवेलि माने 7 फाखोर गिदिंनांगौनो आरो जों फाखोरथामल' गिदिंबाय फाखोरथाम गिदिंखांनानै जों फैफिनबाय आरो फारसे मोनसे मन्दिरावहाय मेन मन्दिरनि लांगोना आरोना बियो लांगोना माने गेट आरो ओमफ्राय लोगोफोर संनानै दं नालाय जोंबो संनो नागिरबाय बेनिफ्राय ओइ लामाथिंजाय गेटनि वालावहाय गोबां सावगारिफोर होनाय दङ नै कृष्णनि सावगारि आरो गोबां मोदायजोफोरनि सावगारिफोरबो होनाय दं आरोना बिथिंजाय बाहेरायाव दङ श्री कृष्णनि सावगारि बाहेरायावहाय बानायनानै दोनदों कृष्णनि सावगारिखौ बे जाबाय मन्दिरनि बाहेरायाव दं आरो ओरैहाय लामानि साइडथिंजाय फट'शुट लाबाय